खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सान। नोंथांनि माबा मुवा गोमानो हागौ। जोथोनै लाखिनाया नोंथांनि थाखाय गोनांथि। वृष राशि। दिनैनि साना रंजा खुसिजोंनो बारलांगोन। नोंथाङा आनजाद होदोंब्ला आनजादनि फिथाइया मोजां जागोन। मिथुन राशि। नोंथांनि थाखाय दिनै खाफाल मोजां। नोंथाङा दिनै सोरबा गोदान लोगोखौ लोगो मोननो हागौ। कर्कट राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिया जाफुंनाय नङा। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव हेंथा होगोन। साननायजों राहा गोथे जागोन। सिंह राशि। सांग्रां जा। नोंथांनि सुथुरा बांगोन। फारफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जाना थानाया नोंथांनि थाखाय मोजां। कन्या राशि। नोंथांनि थाखाय दिनैनि साना जोबोरैनो रंजाथाव जागोन। खामानि मावनायनि फिथाइया गोदै जागोन। फालांगिरिफोरा मुलाम्फा जागोन। तुला राशि। आद्रा जाना थानाय खामानिया दिनै जाफुंसार महर मोनगोन। नोंथांनि दिना खुसिजोंनो बारलांनो साननायफ्रा मोजां। वृश्चिक राशि। नोंथांनि सुथुरा बांगोन। सानैखौयै खामानिखौ मावनाया नोंथांनि थाखाय मोजां। सुथुरा नोंखौ नोजोर होगोन। आंगो लोगोआबो नोंथांनि सुथुर जानो हागौ। सांग्रां जाना थाखानाया मोजां। धनु राशि। नोंथांनि गाज्रि सान। गोजान लामा हान्थिनो नाङा। नोंथांनि मावनो लानाय खामानिया आद्रा जागोन। मकर राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिया जाफुंसार जागोन। न'खराव गोजोन फैगोन। नोंथांनि जिउआव खुसिनि बाना बोहैगोन। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोरैनो गाज्रि जागोन। मावनो लानाय खामानिखौ हेंथा होगोन। नोंथांनि साननायफ्रा जाफुंसार जानाय नङा। मीन राशि। साननायफ्रा मोजां जागोन। दिनै नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगोन। नोंथांनि जिउआव खुसिनि बार बारगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।